आंखौ सानगासिनो दासिमबो नोंसोर मा आंखौ सिनाया नामा नोंसोर आंखौ नुवा नामा भिडिअफ्राव बिजों आंजों महरानो एसेबो गोरोबा आरो बेनि स्किना आंनि स्किना बेलेगखा आंजों मिलायखाया नोंसोर माखौ लानानै आंखौ होननानै भाइरेल खालामगासिनो बांद्राय आंखौ भाइरेल खालामबाय थाबा आं नोंसोरखौ पुलिसनावसो थांगोन केस हैगोन आरो ना आंखौ नोंसोरो सोर बानायदों गाज्रि मिम्स आंनि आर मोसाहारी चेनेलाव नोंसोर गासैखौ बरायना लाबाय लोगोफोर माने भाइरेल जागासिनोलाय नै बिनानावनि भिडिअआ माने दाख्लै साननैसो माने बे बिनानावा नङा होनदों माने आं मुंबो मोननाय जायाखै बे बिनानावनि माने आं फार्स्टआवनो भिडिअ क्लिप होनो हाखादों माने बे बिनानावनि भिडिअ क्लिपखौ माने मिन्स खालाम भाइरेल खालामना होगासिनो होनदों माने सोरनिबा माने बेलेग मानसिनि फट'खौ माने बे बिनानावखौ माने सन्देह खालामनानै बिदि भिडिअ बानायनानै माने मिस खालामनानै होगासिनो बेबायदि खालामनो मोना लोगोफोर आं सिगांफ्राव माने बुंनाय दंखायो माने मालायखौ अयनाय खालामनाङा माने मोनथिबा माने प्रुफ मोनोबासो मालायखौ बायदि बुंनो हानाय माने केपासिटि थायो लोगोफोर ओंखायनो आं बेखौनो नोंसोरखौ सिगांनि भिडिअफ्राव बुंनाय दं माने जाय मानसिया माने बिदि मोजां बुङो मोना बेखौसो सोरबाया दुखुबो मोनो बिदि नङा लोगोफोर ओंखायनो माने बिनानाव दा माने बांद्राय बिदि मिस खालामनानै भाइरेल खालामना होयोबा माने मानोना पुलिस केस होलायनो ओंखारनाय जादों माने ओंखायनो मिस खालामनायाव जों माने जेबो बुंनो थाङा माने होमबाबो माने बिदि गाज्रि माने फट' इडिटिं खालामनानै मिस खालामना होनाङा लोगोफोर आरो आंनि फंबाय बिनानावमोन मानोना बिराद खैफोद फैयो माने ओंखायनो सानै हयै मिस खालामनायाव जोंहा जेबो बुंनांगौ आपत्ति गैया माने मिस खालामनायाव माने जेबो जाया होमबाबो माने नोङो साननानै खालामनोबा माने मोजां जायो आरोना गावनि थाखायनो माने जोंनि थाखाय नङा माने नोंसिनि थाखाय मोजांखौसो जों माने जेब्लायबो हास्थायो नालाय मानोना जोंनि बर'नि गेजेराव माने बिदि खैफोदा फैनाङा सानो नालाय ओंखायनो जों माने बिदि हास्थायनानै माने बे बुंनाय जायो आरोना लोगोफोर आरो आंनि फंबाय बिनानावमोन आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायो मानोना बिदि खालामनाया मोजां नङा मालाय नंथारै मानसिखौ माने बिदि फट' इडिटिं खालामलाबायनानै माने मिन्स खालामलाबायनानै माने भाइरेल खालामना होनाङा आरोना बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायो लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोन आरो मोनसे माने बेबो गोनांथार माने कमेन्टआव लिरदोंमोन जानो हागौ माने जोंनिनो बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ माने बेबायदि माने गावथारगोनलायनानै माने बिदि बुंदों माने आं दुखु मोनदों माने मानोना बिदि खालामो माने आं साननो रोङा माने जायखौखि जाया माने बेबायदि बुंनो मोना मानोना साननांगौ जायो माने लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोन माने साननो हायाबानो माने खैफोदा गावनो बोना लायो होननाया बिदि जायो मानोना मोनथिसेयावबो माने सोरबा बायदिया बिदिनो गोरोन्थि मावो ओंखायनो बेबायदिनिफ्राय गोजानाव था आं सिगांफ्रावबो बुंनाय दंखायो माने जिखि फेक जिमेल खुलिनानै नोङो कमेन्टआनो हर गाज्रि मानोना बेखौ जि नाम्बारजों माने नोङो कमेन्ट हरदों बेखौ माने दिहुननो हायो होननानै आं सिगाङावबो फोरमायनाय दंखायो माने ओंखायनो कमेन्टखौ हरनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया माने होमबाबो गाज्रि हरनाङा ओंखायनो आं बेखौनो सिगांनि भिडिअफ्राव माने बिदि बुंनायाव माने आंनाव गाज्रिसो कमेन्ट हरदों आं जेबो साना होमबाबो माने जोंनिनो माने मान गोनां बियो जोंनिनो माने दैदेनगिरि होनबाबो जायो माने जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिखौ माने बेबायदि बुंनाया आंनि साननायाव गोरोन्थि नुदों लोगोफोर आरो आंनि फंबाय बिनानावमोन बेबायदि खालामनाङा मानोना खैफोदखौ गावनो बोना लायो होननाया बेनोथ'नो आरोना माने बिदि जाय मोजां बुङोना बेखौसो माने दुखु मोनो सोरबाया माने गाज्रि कमेन्ट हरो ओंखायनो आं नोंसिनि मोजांनि थाखायसो आं बेखौबो खावलायबावो मानोना बिदि खैफोदाव गोलैनाङा जोंनि बर' फिसाफ्रा बिदि सानो आरोना मानोना जों जायखौखि जाया दैदेनगिरिखौ डाइरेक्ट बिदि नाम थांखिनानै बिदि गाज्रि बुंनो हाया जायो मानोना जायबाबो माने दैदेनगिरिफ्रा माने गावनि हारिखौ एसेबाबो अननाय थायो माने जिखि हारिनियानो जाया माने दैदेनगिरिफ्रा माने गावनि हारिखौ जेब्लायबो माने इसिबां माने अनै जाया माने लोगोफोर माने कमेन्ट होनानै बायदि जेलाव थांलायलायनायखौ आं बिराद दुखु मोनदों माने बिदि खालामनाङा सोरबाफोर बिदि खालामनो सानोबा 100 बार साननायाव जायाबा 1000 बार सान ओमफ्रायसो माने कमेन्टफोरखौ लिर आरो माने बिदि माने ससियेल मिडियाफ्राव बुं नङाबा खैफोद फैगोन आं बेखौनो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबाय बिनानाव गुरै खावलायो आरो आंनि लोगोफोर आरो आंनि बिदा फंबायफोर गासिखौबो बिब' बिनानाव गासिबो खावलायो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायो माने बेबायदि मोना रावखौबो अयनायद्राय माने सोंखारिनोबो मोना माने
जिखि जाया माने मालायखौ सोंखारिबा माने गावनावनो फैयो होननाया माने ओंखायनो मालायखौ अयनायद्राय बिदि बुंनाङा माने ओंखायनो माने बेसेबां हायो एसेबां माने गावखौनो सेभ खालामना ला लोगोफोर बेबायदिनो सेभ खालामा माने खैफोदा फैगोन आं भिडिअखौ बारा गोलाव खालामलाय बिदिबा माने मोनाबायबो जोंना लोगोफोर आंबो माने बिराद खामानि माने बिर गोलैथारदोंमोन माने ओंखायनो माने आङो भिडिअबो खालामनो मोनाखै माने आंबो हाग्रा बारियावसो दंफैयो माने अरुणाचलावसो दं होननानै आं दाख्लै माने ब्लग भिडिअ बानायनो होखादोंमोन लोगोफोर बेबायदिबा दोनथ'नांसिगोन लोगोफोर आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनोबा माने लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बेबायदिबा एसेयावनो दोनथ'सै जै बर' हारिनि